NDB-P, NDB-DR, NDB-S मोनथाम ग्रुपनि आङो बेवहाय नुनो मोनदों। खुलुमबाय रायजोफोर, दिनै गोदान भिडिअजों लोगोसे लोगो मोनफिनबावबाय। बे भिडिअखौ स्किप खालामना नायोब्ला बियो नोंथांनि गोरोन्थि जागोन। दिनै आङो नोंथांमोननो गोजोनथाव खौरां लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिजोबलांगोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै होदो, जाहाथे आङो गोदान भिडिअ लानानै फैयोब्ला नोंथांमोननिसिम सिगां सहैनाय बायदि। फैदो अब्ला भिडिअखौ सुरु खालामनोसै। बे भिडिअआनो जागोन जोंनि बर'नि बिर जोहोलाव एक्स एनडिबिनि सायाव। आङो दिनै गोबावजों एक्स एनडिबिनि भिडिअ लानानै फैदों। अब्ला नोंथांमोना ससे खोनासंलांदो, आङो खोन्थालांनोसै। थांनाय 2020 27 जानुवारियावहाय बिटिआर एकर्ड जालांबाय। बे बिटिआर एकर्डआव गासैबो बर'नि बिर जोहोलाव एनडिबिफ्रा थांनानै थानो थाखाय बिसोरनो रिहाबिलिटेसन होनांगौ होननानैहाय बिटिआर एकर्डनि दफायाव लिरनाय दंमोन। नाथाय बेयाव माखासेया मोनबाय, गोबाङानो थालांदों। दिनै बै थालांनायफोरनि लिस्ट ओंखारनानै फैदों। जानो हागौ बे लिस्टआवहाय नोंथांनिबो नाम दङ। बेनिखायनो भिडिअखौ स्किप दाखाम। आङो गासैबो लिस्टखौहाय सासे सासे फरायजोबनानैहाय खोन्थानो हानाय नङा। अब्लाबो आङो लिस्टखौ जोबनायावहाय फारि फारि देखायलांगोन। नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय। आरो बे लिस्टआवहाय खयसजन दङ बेखौबो आङो भिडिअनि जोबनायाव खोन्थागोन। बे लिस्टआवहाय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय दङ आङो हानायखिनिखौ नाम लालाङि, हायैखौहाय खमा होलानो जाबाय। आंबो लिस्टखौहाय फारि फारि नायजोबाखै नालाय, जेनाखि आंनि मेगननि नोजोराव गोग्लैदों नै बै डिस्ट्रिक्टफोरनि नामखौ आङो नोंथांमोननो खोन्थालांनोसै। दा एनडिबिआ मोनथाम ग्रुप दङ। NDB-P, NDB-DR, NDB-S मोनथाम ग्रुपनि आङो बेवहाय नुनो मोनदों। ओमफ्राय बेवहाय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय दङ, बेवहाय दङ जाहैबाय क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, गवालपारा, बिश्वनाथ, सनितपुर, धेमाजि माखासे डिस्ट्रिक्टफ्रा जानो हागौ आंनि मेगननि नोजोराव गोग्लैयाखै। बिनिखायनो आं नोंथांमोननो खोन्थानो हायाखै। माखासे मुंखौहाय आङो लालांबाय जेनाखि आंनि मेगननि नोजोराव गोग्लैदों। ओमफ्राय नोंथांमोननो आङो लिस्टखौ खोन्थालांगोन। जायफ्रा एक्स एनडिबि जानानैहाय दिनैसिमबो रिहाबिलिटेसनखौ मोननो हायाखैमोन, बेवहाय जानो हागौ नोंथांनिबो नाम दङ। मोजाङैहाय नोजोर होनानै नाय। बेवहाय गासै टटेल एक्स एनडिबि केडारफ्रा दङ जाहैबाय 679 एनडिबि केडारा बे लिस्टआवहाय दङ। आरो जोंनि बर'नि बिर जोहोलाव एनडिबि बर' फिसाफोरनि थाखाय जोबोद मोजां खौरां। बिनिखायनो आङो खावलायो नोंथांमोना बे भिडिअखौ नुदोंब्ला शेयार खालामालाबानो दाथा, शेयार खालामनानैहाय बयनोबो मिथिहो, जाहाथे बै खनायाव थानाय टावार नांस'यै नेट गैस'यै सुबुङाबो मिथिहोयो। आरो आङो बांद्राय गोलावबो खोथा बुंले, आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय। आरो नोंथांमोना लिस्टखौ नायलांबानो जाबाय। आङो भिडिअखौ HD होगोन। HD होनायावहाय नोंथांमोना भिडिअनि क्वालिटिखौ बारायनानै नायब्लानो जाबाय नोंथांमोना। दा आङो नोंथांमोनजों बेयावनो बिदाय लाबाय। Yang